जिबायदि उत्साह जिबायदि जोंखौ मदद होफैदों जिबायदि अनदों बेखौ नुनानै खोब गोजोनदों नमिनेसनथ' होबाय दानि बावै दा नमिनेसन होनो फैनायावनो जिबायदि रायजोफ्रा जोंजों ज' फैफादों रायजोफोरनि उत्साहखौ नुनानै खोब गोजोनदों आरो रौता समस्तियावथ' आङो माबाखौ बुंला बुरजा बर' देरहागोन आरो जथेस्थ' गोबां बर' देरहागोन जुजिनायाथ' दा कंग्रेसनि केन्डिडेट दं बिथांमोनाथ' कन्टेस्ट खालामनो हानाय नङा एपिपिनि केन्डिडेट दं बिथांमोनाबो कन्टेस्टआव फैनाय नङा दा सेकेन्ड हिसाबैथ' इउपिपिएलआनो थागोन बिजेपिआ दासिम टिकेट होथ'वाखै बिजेपिआ टिकेट होबाबो जेबो गोहोम जाया ओंखायनो बेखौ लानानै बांद्राय खर' सानाय गैया आरो बुंनायाथ' गासिबो बुंजायो आसोल खोथाखौ बुंनायासो देरसिन जाहैबाय दा रौता समस्तियाव दानि दिनाव जिबायदि बार बारदों माने जों रायजो राजाखौ लाबोनायाथ' बेलेग खोथा बेनि बादै इउपिपिएलनि फ्राय माने बिबानगिरिफोरखौनो जों दिनै लाबोजोब्बाय आरो बुंनो थांब्ला बिपिएफआव बेबायदि इउपिपिएल कमिटिया स्ट्रं गैलानो बिथांमोनजों खामानि मावनो माने बुंनो थांब्ला बिदि मानसियानो गैला सियर देरहागोन औ बेथ' हाइकमान्डनि डिसिसन जोंहा बिपिएफआ ओरैबायदि सिरियास जे एबार जेरैखि जाया सरकार दानांगौ जोंनावबो देरहानो हानाय केन्डिडेट दङ जोंहा बेवहाय निस्सय हाइकमान्डआ किसु खोथा सिन्था खालामदों अनेक एंगेल थायो राजनितियाव बेफोरखौ नायनानै जाहाथे जोङो सियरसिन जानानै सरकार गोरलैयाव दानो हायो बेनि थाखाय निस्सय सिद्धान्त लादों आरो बेबायदि खिन्थु जोंनाव जे बिदि माने देरहानो हानाय केन्डिडेट गैया अभाब बिनि खुनु खोथा गैया बिपिएफआव गोबां दैदेनगिरि दङ